तो hello guys, welcome back to my channel. बे भिडिअआ दाख्लैनिनोमोन मागोनिनोमोन आपल'ड होनाया लेट जाबाय ओमफ्राय जों दा दसेनो लोगो सानै लानानै जों बेरायफैदों आरो ना सिला हगारनाय नायफैदों माने एसे खुला बार जानो फैदों आरो एसे एनै माने ब्लग बायदिबो खालामनोसै फिसा ब्लग ओमफ्राय फटक सटक लानोसै होनना फैदों आरो जों लोगो सानै लानानै आङो ओमफ्राय दसे सिला हगारलाबायनाय नायबाय ओमफ्राय माखासे फट' खेबनाय दं फट' खेबनायखौ आं नोंथांमोन देखायगासिनो दं नायलांबानो जाबाय लोगोफोर एसे सापर्ट खालामथारदोब्रा मा एसेबो सापर्ट खालामा रावबो नायानो खोमा भिडिअफोरखौ नायलायदो आरो तो गाइस जोङो फट'शट लाखांनानै ओमफ्राय दसे थाबायबोबाय एसे इयाव पार्क बायदि लुनानै दोननाय दं बेयाव फैनानै जों गाखोनानै नायथिंलाबायबाय दसे सिख्लाफोर दसे थानानै जों थाङै नैयाव सफैलायबाय आरोना जों बेयाव चिकेन माबा वेज मानचुरियान जानानै थांसै होननानै वेज मानचुरियान अर्डार खालामबायना नेबायबो ओमफ्राय दा सफैबाय फाइनालि जों जासिगोन दसेनि उनाव जानानै जों बेखौ होलांफिनसिगोनलाय दा मोना जाबाय गाइस जों दा थांगासिनो ओरैजा फट' खेबनानै चिकेन मानचुरियान जानानै थाबायबोगासिनो दं नै दसे बेरायफैलायबाय डिकेटलनाव फिल्म नायनो फैलायबाय नै जों दा डिकेटलनाव दसे फिल्म नायनोसैलाय इन्जय खालामसैलाय आरो ना लोगोफोर Ya. Nah. Nah, ini slow motion